कक्राझार डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटिनि बानजायनायाव टिबि बेरामनि सायाव समाजारि सांग्रांथि मेल खुंदों। गामियारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव टिबि बेमार सोमजिनाय आरो बेनिफ्राय रैखाथि मोननायनि सायाव सांग्रांथि लाबोनायनि नोजोरजों दिनै कक्राझार जिल्लानि हल्थुगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय ब्रह्मपुर गामियाव हल्थुगाव बिसिडिसिनि हेफाजाबजों बे सांग्रांथि मेलखौ खुंफुंनाय जादों। बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों टिबि बेराम सोमजिनायनि लैखोन, टिबि बेराम सोमजियोब्ला फाहामथायनि थाखाय मा राहा लानांगौ आरो सरकारनिफ्राय मा मुलाम्फा मोननो हायो बेफोरनि सायाव रायजो राजाफोरनो गुवारै फोरमायथिना होयो। बेनि अनगायैबो मिथिंगायारि खैफोदजों खहा जायोब्ला सरकारनिसिम माबोरै फोरमायथि हरनो आरो माबोरै खहा सुफुंथायखौ मोननो हायो बेफोरनि बागैबो रायजो राजाफोरनो गेबेङै फोरमायथिना होयो। दिनैनि बे हाबाफारियाव कक्राझार डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटिनि मावख'गिरिफोरजों लोगोसे देबरगाव ब्याबनि TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मुसाहारि, हल्थुगाव बिसिडिसिनि मासिगिरि मनज बसुमतारी आरो ओनसोलनि रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। आङो बिराद गोजोननाय मोनदों बे हाबाफारियाव लानानै आरो गिबियावनो आङो बे हल्थुगावनि जोंहा बिसिडिसि चेयारमेन मानगोनां जा मनज बिथांखौ आङो धन्यबाद होदों आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै गोबां जोंहा सार्केल अफिसनिफ्राय माखासे दैदेनगिरि बिथांमोन फैदों आरो जों नंगौ जोंनि बे गामि ओनसोलाव गोबां मानसिफोरा मिन्थिया बारहुंखा जायोब्ला जों माबायदि बेबस्था खालामनांगौ, बेनि उनाव जोंहा सारअन्थाइ गावोब्ला जों गभर्नमेन्टनिफ्राय मा सुबिदाखौ मोननो हायो आरो बेजों लोगोसे टिबि बेमार जायोब्ला जोंहा मा फेसिलिटिफोर दङ बेफोरनि सायाव बिथांमोना दिनै सांग्रांथियारि मोनसे एवारनेस प्रग्राम बे हाबाफारियाव आंबो बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं बेजोंनो मोनसे मेसेज होनो सानदों रायजोनो, बे देबरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनो, जाहाथे फैबाय थानाय समाव जों नैबे प्रग्रामफोरखौ कन्टिनिउ मोनसे लांनायनि मोनसे जों हाबाफारिखौ लागोन आरो जोङो पार्टि हिसाबैबो आरो लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो बिसिडिसि चेयारमेनफोरखौ लानानै बे प्रग्रामखौ जाहाथे जों कन्टिनिउ लांनो हायो आरो रायजो राजानि मोजांनि थाखाय जाहाथे खामानि मावलांनो हायो। रायजो राजाफ्रा बे एवारनेस प्रग्रामखौ माने बे बाहागो लानाया इम्परटेन्ट, मानो होनोब्ला जोंनि गोबां रायजो राजाफ्रा मिन्थिया जे दैबाना जायोब्ला जों माबायदि डिपार्टमेन्टजों खारनो गोनां जायो, गाबोन जोंहा जुदि माने बारहुंखा जायोब्ला जोङो बबे डिपार्टमेन्टआव थांनो गोनां जायो। मानो होनब्ला जोङो बेसिकेलि जोंनि हाया मोननै माने बाहागोआव दं, मोनसेया जाहैबाय सार्केल माने रेभिनिउ डिपार्टमेन्टआव आरो मोनसेया जाहैबाय जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआव। दा ओंखायनो जोंहा मालाबा गोनो गोथो जायो रायजो राजाफ्रा। दा बेखौनो दिनै जोंनि आलासि बिथांमोना क्लियार भाबै बुंदों जे जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जुदि एलेकायाव जादोंबा बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनो थाबनो इनफरमेसनखौ होनांगौ आरो जुदि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि बिथिङाव जुदि गोलैयोब्ला एरियायाव गोलैयोबा थाबनो सार्केल अफिसाव इनफरमेसनखौ होलायलायोबानो जिखिनि सरकारनि जि फेसिलिटिफोर बे फेसिलिटिफोरखौ माने मोनफुंनो हागोन होननानै बिथांमोना स्पष्ट भाबै दिनैनि बे मा होनदों सांग्रांथियारि मेलनि गेजेरजों रायजो राजानो फोरमायदों आरो गोजोननाय मोनदों। बेहाय गोबां रायजो राजाफ्रा बुजिदों, दिनै मिन्थिदों। निस्सय बे प्रग्रामखौ फैबाय थानाय समाव कन्टिनिउ खालामलांगोन होननानैबो आंनिफ्राय माने आसा खालामदों आरोखि। थेंक इउ। फारियै जोंनि बर' ओनसोलाव स्पेसियेलि जोंनि क'क्राझार नैबे देबरगाव समस्ति ओनसोलाव डिजास्टार मेनेजमेन्ट ना माखौ बुङो आरो जोंनि जे सेन्ट्रेल स्टेट गभनि जि स्किमफोर बेफोरनि सायाव थारमाने आबुङै मिथिनायनि खाबुखौ सिगांनिफ्राय मोनबोआखै, बेराफारसेथिं आरो लाबोनोबो हानाय जायाखै बिभिन्न खारननि थाखाय। दा बेखौ नायनानै जोङो जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा सेन्ट्रेल स्किम, स्टेट स्किम बा जोंनि नैबे नेसनेल डिजास्टार मेनेजमेन्टआव जोंहा रायजो राजाफ्रा मा प्रफिट दं, जोङो मानसि जेन'बा गोमायोबा नेचारेल केलामिटिसनि दारै जुदि मानसि जिब जुनारफोर गोमालाङोबा जोंहा मा मोनसे कम्पेनसेसन मोनो गभर्नमेन्टनिफ्राय, बेफोरखौ लानानै थिं उरायोब्ला, न' बायोब्ला, अर खामोब्ला, दैबाना जायोब्ला जोंहा मा लाबालाब रायजो राजाफ्रा दं गभर्नमेन्टनिफ्राय, बेफोरखौ जों एवारनेस होनो थाखाय थांनाय 25 जानुवारि डिसि मिटिङाव आङो बेखौ एप्रच खालामदोंमोन, बेखौ मर माबासिम खालामनांगौ होननानै। आरो बेबायदियैनो थांनाय 10 तारिख माबायाव ब्लक अफिसाव बिसिडिसि चेयारमेनफोरखौ लानानै बिनि सायाव रायलायनाय जादोंमोन। दा बिसिडिसि चेयारमेनफ्रा दा फारियै मोनफा मोनफायै गाबागाव बिसिडिसि ओनसोलाव रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। बेयाव स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला जोंहा नैबे टिबि बेराम बा डिजास्टार मेनेजमेन्ट आरो बिनि अनगायैबो सेन्ट्रेल स्किमफोर जेरैहाय NFBS बेफोर स्किमफोरखौ लानानै
बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो आङो कालुगाव बिसिडिनि चेयारमेन मानेथ' मनज बिथांखौ हुलथुगाव बिसिडिसिनि चेयारमेन बिथांखौ फार्स्ट जोंनि कनस्टिटुवेन्सियाव बे प्रग्रामखौ लाग्रोनायनि थाखाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो हाजार हाजार साबायखर बावनाय रायजो राजाफ्रा निस्सय मानो होनोब्ला जोङो बुजियाखै जों बुजियोब्ला टिबि बेमाराव 500 थाखा पार मान्थ मोननाय जायो दा बेफोरखौ माबोरैहाय मोननो हायो बिथांमोनहा बुजायबाय निस्सय बिदियैनो लासै बुजिलांना मोननो हानाय जागोन जाय माबा आरोखि जाय मा होनो बिदिखौ जाय बेमारि बिथांमोनहा मोननो हानाय जागोन आरो बिदियैनो जोंनि रायजो राजाफ्रा जोंहा मा लाबालाब दं बेखौ मिथिनायनि गेजेरजों निस्सय लाबालाब जागोन दा बेवहाय टिबि हारिगा देसि टिका केम्पेइन बेवहाय जोङो बयबो सांग्रां जानांगोन जोङो सांग्रां जाबासो जि मोन्थोर टिबि हारिगा देसि टिका बे जाफुंगोन आरोखि दा आं बेखिनियावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे जोङो बेमारखौ लाखुमायाल'फायनो बेखौ माने जि जायगायाव जोङो फोरमायखाबाय जे 2 सप्ता बा बिनिख्रुइ बांसिन जुदि गुजुबाय थायोबा टिबि जानो हागौ बिखा सानाय गुजुनायाव हागादैजों थै ओंखारफानाय अजन खमायलांनाय बेफोर जुदि माखासे लक्षणफ्रा जुदि जोंनि रायजो राजाफोरनाव सोरनावबा जायोब्ला माने खाथिनि जि देहा मिरु बेफोराव थांनानै गावबागाव हागादैखौ आनजाद खालामना नायनांगौ आरो हागादै आनजाद नायनायाव जुदि टिबिया दङ होननानै मिन्थियोब्ला बिनि सिकित्साया फ्रि थाइसेबो रां लायालासेनो सिकित्सा होनाय जागोन बा बे सिकित्सानि डिउरेसना जाहैबाय 6 दान दा बेखिनियावनो आं मोनसे फोरमायबावनो सानगोन जे आथिखालाव भारत सरकारा निस्सय पसन यजना थारमाने मोजां आदार जानायनि थाखाय बेमारिफोरनो दानफायाव 500 रां खरि होनाय जायो आरो बेखौबो जोंनि रायजो जि बेनिफिसारिफोर टिबि बेमारिफोर बिसोरनो होनाय जायो जे 2025 सनाव भारत सरकारा थांखि लादों जे टिबि बेमारखौ हादोरनिफ्राय माने निर्मुल खालामनायनि जि थांखि बे थांखियै जों खामानि मावगासिनो दङ मुगैनाय दं जोंबो नुबाय बे माबायाव बेराय जों नुबाय टिबि बेमारिफोरखौ आलदा दोनो गोदोबो खोनायोमोन खिन्थु बे रोखोम खालामनाङा टिबि बेमारिखौ माने मुगैनानै आलादा दोननांगौ बे नङा हय बारदेरो सासे टिबि बेमारिनिफ्राय गुबुन सासेनाव बारदेरो खिन्थु बिदि होननानै जे बेखौ आलादा दोननांगौ बे नङा दोननांगौ खिन्थु बेमारिया गावो गुजुयोब्ला खुगाखौ एसे होननानै बे रोखोम गुजुनांगौ आरो हागादैखौ जाहा थाहा गाराल'फायनो मोनसे मोजां माने प्रपात जायगायाव गारोब्ला बे बारदेरनायनिफ्राय एसे रक्षा मोनो आरो बेमारिया जुदि मुलिखौ सप्ता खनसेसो जायोब्लानो बिनिफ्राय बारदेरनाय माबाया खम जालाङो दा बेखिनि आरोखि बिसिडिसिनि चेयारमेन हिसाबै आं नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो जे फ्राय जोंनि बर' रायजो राजा बर' सुबुंफ्रा फ्राय गामि ओनसोलाव बांसिन रायजो जायो आरो गामि ओनसोलाव थानाय हिसाबै बिसोरो सरकारनिफ्राय जे माबा मोनसे मिथिंगानि खैफोदजों भुगिनाङोबा जों माबायदि अनसुंथाइ मोनो आरो बेसे समनि गेजेराव जोङो सरकारनो बेखौ इनफरमेसन होग्रोनांगौ बे जिनिसखौ फ्रायानो मिथिया दा खावसे बाहागो मिथिब्लाबो फ्राय माखासे बाहागोआ मिथिबावनांगौ थायो बे मिथिबावनांगौ थाग्राफोरखौनो जाहाथे आरो मिथिबावो जाहाथे मिथियै सुबुङा जाहाथे जोंनि माने ओनसोलफ्राव जाहाथे थाया बेखौ लानानैनो दिनै जों माने मिथिसार होनाय पाब्लिक एवारनेस बे प्रग्रामखौ लानाय जादों जेरै माने टिबि बेरामनि सायाव जों ससियेल मिडियायाव नुबाय थायो जोंबो नायो बयबो थारमाने बेमार जानाय एकाउन्ट नाम्बार होगुलायनाय रां अनसुंथाइ बिलाइलायनाय बेबायदि नुयो जाहाथे माने फ्राय बेफोरखौ जों लासै मिथिबा माने बेबायदि जिनिसा जाथाया लासै गोमोरलांगोन बे हिसाबै जाहाथे थाहैया बेखौ नायनानै जों बे एवारनेसखौ लानाय जादों आरो टिबि बेराम हिसाबै फ्राय जोंनि बर' सुबुंफ्रानो फ्राय माने गामि सिङाव थानायफ्रा मिथिया जे टिबि बेराम जायोबा दा सरकारनिफ्राय जों अनसुंथाइखौ फ्रि मोनो ना मोना जों बेखौ मिथिया दा फ्रि ट्रिटमेन्ट होयो ना होआ बेखौ जों मिथिया दा मिथियो जों बेखौ मिथिग्रोनाय हिसाबै जों रायजो राजानो बेखौनो फोरमायनानै होदों आरोखि।